जोबथा समायना ना आच्छा देग्लायनि इलेक्सना माबायदि जागोन एसेब्लाबो बुंदो। मोजां बिराद मोजां जागोन आरो नांगोला देरहागोन एकदम 100% 100% ना गेरेन्टि। आच्छा आच्छा दा रायजो राजाफोर एसेबाबो नायनानै ला माने नैबे जाहैबाय बिपिएफनि नांगालनि फ्लेग लगायदों आरो समायदों नङा होमब्ला आरो बे जायगायाव दिनैसिम खुनु दोलोआ माने फ्लेग लगायनो हायाखै आरो जाबाय नोंथांमोननि बे समस्तियाव बिपिएफनि दोहौआ माबायदि एसे फोरमायदो। बिराद मोजां दा बिराद मोजां ओरैनो बुंनो थाङोबा रौमारियावबो एसे ओरै जेनेबा रौमारियाव मोजां नङामोन एसे बे गयबारि होननाय गामियाव मोजां नङामोन दा बिराद जथेस्थ' मोजां आरो मोजाङाव फैगासिनो ओमफ्राय दा ओरै हमदोन ओरै खामारपारा एरिया किसान बाजार एरिया बाहाय नै दाख्लै मोनसे गामिनिफ्रायनो जेनेबा 20 जन जइन जादों आरो इउपिपिएलनि एसे गरामोन एसे मैया सानसे जाबाय दाख्लै साननै जाबाय आरो जइन जानाया दा बिसोरो बुंदों गामियैनो थांजोबनो होननानै दा आरो फ्राय गामिया वेस्ट खामारपारा मिडिल खामारपारा बिसोर बुंगासिनो कन्टेक्ट लागासिनो गावसोरबो जइन जाजोबसै होननानै माबायाव बिपिएफआव हाबजोबसै होननानै बिसोर बुंगासिनो आरो दा जोंखौ सेंग्राफ्राबो एसे हिनजावफ्राबो बुंगासिनो बेबायदिनो। आच्छा बे थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे एरियायाव मा मा मावखो बाहायथ' जोंथ' नुवाखैनो मावनायखौनो नुवासै माथो जोङो ओहो जोंनि लागो किसान बाजार बे सुखानिपारायाव मोनसे फाउन्डेसन बानायदोंमोन नेग्रानि मावनो होननानै जेबो मावाखै दासिमबो दा सिमेन्ट बाखि होआखैनो फाउन्डेसन मिस्ट्रिनि बाखि दङ नेग्रानि मावनो होननानै दा जेबो मावनाया जायाखैनो 5 बोसोरथ' जोब्बाय ओमफ्राय नै दाख्लैयो मिटिं खालामहैदोंमोन बिसोरो दा मिटिङावथ' जिरायबाय क्लाबाव थिङा गब्लंजोबनाय थिंखौ होफैनो होनबाय दाबो गैया थिङानो गैया। रायजोफ्रा लाबोफिनोबा गोजोननाय मोनगोन ना मोना? दाथ' जोङो बिराद गोजोननाय गोजोननाय आगोलनिफ्रायनो हास्थायगासिनोखा दासिम आरो नै जोंना एबार देरहाबासो जाफिनसिगोन औ माबादो बिसोर लाबोफिननायाव गैखाथारा बिसोर बादा होग्रासो बिसोरलाय टेम्परारि ओरैनो बोसोरसे माने मोनफा लाबोनानै बिदिनो माने स्केम खालामनाय बिसिना बेनो पारमानेन्ट अरायथा थानाय जिनिसखौ बिसोर नाङा जाख्ल'नाय माथो बुंबावनो सान्दुं गोसायाव नै आदामोना जोबोद खस्थ' खालामगासिनो दङ दा बेबायदि आरो उफाय गैया जों एसे खस्थ' खालामबावनोसै माबा जोबसान्दि इलेक्सन जोबसान्दि बेसेबां हायो पानिराम सारा देरहानाया 100% देरहागोन ब्लेसिं रेलियाबोथ' गोगोमैनो जादों दाखालि जोंहा थांदों माबानि इउपिपिएलनिया गैयाना मानसि जायाखै सियारानो गोलैलाबायनानै थालाबायनाय दा दिनैनि दिनाव बिथांमोना बुङोबा बिराद डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुंबाय थायो बिराद खामानि मावदों होनबाय थायो आरो दा जेनेबा मावनायाथ' जेरावबोथ' मावखायाखै जेरावबो माने जोंथ' नुहुरासै माथो जों गामियावबो जेबो मोनासै बे रौमारि एरियायावबो जों जेबोखौ नुहुरासै माथो जेबो गैया ह बै आगोलाव नेरेमसनि माबा गायसंनो नागिरनाया गैया माथो ओमफ्राय फरेस्ट स्कुलना बे दै लोमलायनाय माबायाव फिथा हास'फैनाया माथो दासिमबो गैया माथो गैया अखा हानायाव दै देरनायाव जेबो खामानि गैया। हेल' लोगोफोर दा फैयै फैयै जों मोनसे जायगायाव सफैलायबाय बे जाहैबाय मा होनो हाग्रामा ब्रिज आरो माने बयबो मिथिखायो बे ब्रिजखौ नङा होमबा रायजो राजाफोर बिराद नामजादा ब्रिज बै समाव हाग्रामा महिलारि सारा बानायनाय आरो माने 2010 मायथाइयाव बानायनाय जादोंमोन आरो 2013 मायथाइनि मे मासाव माने बे दालाङा कमप्लिट जाहैबाय आरो रायजो राजाफोर दा बयबो मिथिगौ दा बे जायगायावनो जाहैबाय बै साइडजों जाहैबाय दैजिं फेस्टिभेल खुंनाय जायो बिराद गिदिर दैजिं फेस्टिभेल जायो जेब्लानाखि बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिब दंमोन अब्ला बै समाव माने बेयाव बिराद माने गाजा गोमजायै माने बिराद गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो बेयाव बे दैजिं फेस्टिभेलाव फैनानै बाहागो लाफैयोमोन आरो दा गोबां माने एसे एनैबाबो बे खाथि खालानि इनकामफोर जायोमोन रायजो राजाफोरनि दा बेफोरबायदि मोनसे नैबे मोजां मोनसे माबामोन आरो बै समाव मोनसे परिबेसमोन दा दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो दिनै बिथांमोना हिंसा जानानै माने गोसो सानानै दिनै बिथांमोना माने बेयाव जेनाखि फेस्टिभेल खुंनाय बे फेस्टिभेल खुंनायफोरखौ दिनै बिथांमोना बन्द' खालामबाय आरो रायजो राजाफोर दा बे जाहैबाय रौमारि जायगाया ओमफ्राय नैबे दैसानि मुङा जाहैबाय आइ दैसा बे दैसानि साजोंनो नैबे हाग्रामा ब्रिजआ लुफुंजादोंमोन आरो
दा दिनै जों बेखौनो बुंनांगोन ओमफ्राय जोङो माने गौरब खालामनो हायो आरो थारैनो जुदि हाग्रामा महिलारि सारा जुदि चिफ जानानै फैयामोनब्ला बे बिटिसिआव नैबेफोरो इसिबां गिदिर जेनाखि मा होनो बेखौ प्रजेक्ट नङा होमब्ला बेफोर जायामोनब्ला दिनै ओरै मा होनो आमगुरि खैला मैला आमथेखा बै जायगानि रायजो राजाफ्रा माने नैबे जे बङाइगावजों थांनांगौआ माने बिराद बिफद जायगामोन आरो माने थांनो हाया हान्था मेला खालामनो हायामोन माने बिराद खस्थ'यै सोलिनांगौ जादोंमोन बै समाव रायजो राजाफ्रा माने नै दै दं सिंजों बे दैजों माने नावजों बारनो गोनां जायोमोन आरो दा जेब्लानाखि बे दालांखौ लुफुंनाय जादों माने समग्र ओरै माबानिफ्राय भुटाननिफ्राय लानानै ओरै बङाइगावसिम ओरै दा हान्था मेला खालामनो थाखाय माने जेबो प्रब्लेम गैला आरो दा बेफोरबायदिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बै समनिफ्राय माने मोनफा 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 जोंनि हारिनि जाथिनि जेंनाफोरखौ दिनैहाय बिथाङा माने फोजोबबोबाय थादों आरो दा जोबबोबाय थादों दा दिनै जायनाखि कारेन्ट सोलिबोबाय थानाय UPPL सरकार नाथाय बै सरकारनि दिनाव जों दासिमबो बेफोरबायदि माबा मोनसे गिदिर प्रजेक्ट रायजो राजाफोरनो होफैनायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै दा बिनि थाखायनो दिनै बिथांमोनखौ दुसिनो गोनां जायो रायजो राजाफोर नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरखौ थगायो गोबां खामानि मावदों गोबां आसनि लाबोदों माने बिथांमोना माने थगायनायजोंनो दिनै जोबलांदों आरो दा लोगोफोर मा बुंबावनो नङा होमब्ला दा माब्लाबा बिथांमोना बेफोरबायदि जेनाखि गिदिर गिदिर प्रजेक्ट बेफोरखौ गावसोरो नाम लानो नागिरो मालाबा समाव जों बानायनायसोलैबो होनगारो ओरैबायदि फाग्ला गोजा बे दोलोआ दा ओरैबायदि आरो लासिं सिं अबस्था दा माखासेफ्राथ' ओरैबायदि अहंखार दं माने बुजिया सोमजिया माने बेफोरबायदिनो बिथांमोनहा माने बादि नांलाबायो आरो अहंखारै